UPPLआवनो होनानै जोङो माने पेरेंगा रन्जित सारखौनो जोङो देरहासार खालामगोन। फार्स्ट टाइमावनो जोङो नोंथांमोननि बे लाइमुथि एरियाखौ जोङो हाखौनो जोङो थिग खालामनानै होग्रोनाय जागोन होननानै बुंदोंमोन। दा जे बुंनाय बायदि बिथाङा दिनैहाय हाखौ जोंनो मोजाङैनो मावफुंनानै होलांबाय। हिसाबै जोङो UPPL दोलोखौनो जोङो सापर्ट खालामो। 100% भट मोननानै बिथांखौ जयजुक्त खालामनो थाखाय जोङो माने मिजिं थिदों। गिबियावनो BMN news नायनो मोनग्रा साफ्रोमखौबो रायजो राजाखौ बरायबाय। आङो नैबे बुब्लियाव दंफैयो दा लाइमुथि ओनसोलाव। लाइमुथि ओनसोलाव फैनायनि मेन जाहोना जाहैबाय दा आथिखालाव बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै फारफ्रोमबो बिथिङाव बा गुबुन गुबुन जायगायाव बिदिनो माखासे बार बारगासिनो दङ। दा बे बार बारनायनि जाहोनाव माखासे दोलोआ सोरबा BPFखौ मोजां मोनो, सोरबा BJPखौ मोजां मोनो, सोरबा कंग्रेसखौ मोजां मोनो, सोरबा UPPLखौ मोजां मोनो। दा बेनि बेलायाव आङो नैबे लाइमुथि ओनसोलनि रायजो राजाफोरनि सिगाङाव माखासे बाथ्रा सोंनो लुबैदों, माखासे राजनितिनि बाथ्राखौ लानानै। नोंथांमोननि नैबे लाइमुथि ओनसोलावहाय नोंथांमोना बबे दोलोखौ दा सायख'नानै दङ? जोंनि बे लाइमुथि हालामनि जिनाखि थांखि, बे थांखिया दा बर्थमान दाथ' नङा, जोङो जेब्लाबो जोङो देरहासारखा। जोङो जिखुनु प्रकारैब्लाबो जोङो गासै रायजो राजा UPPLआवनो होनानै जोङो माने पेरेंगा रन्जित सारखौनो जोङो देरहासार खालामगोन आरो जोङो सियर देरहाखायोबो। बे दा UPPLनो भट होयोबा, रन्जित बसुमतारीनो भटखौ होयोब्ला मानो भटखौ होगोन नोंथांमोना? मानो मोजां मोनो बिथांखौ? बिथांखौ मोजां मोननायानो बेनो, दा बिथाङा जोंनि बे लाइमुथि एरियायाव आवगोल EM हिसाबै बिथाङा दङमोन, खिन्थु बे समावहाय जोंनि गेजेरावहाय गोबां खामानिखौ मावना होदों। खारन जों जेरैबायदि बिथाङा बुंदोंमोन बेबायदिनो जोंनि गोसोफोरखौ फुरा खालामदों आरो माखासे थांखिफोरखौ जाफुंहोदों। लामा बेखौबो जोङो जथेस्थ' रोखोमै जोङो मोनदों। दा नै बुंनो थाङोब्ला बेफोर गासैबो फेरेंगा सारनि दाराय जाजोबनाय। आरो माखासे हा बेखौबो बिथांमोना बुंदोंमोन सिगाङावनो, फार्स्ट टाइमावनो जोङो नोंथांमोननि बे लाइमुथि एरियाखौ जोङो हाखौनो जोङो थिग खालामनानै होग्रोनाय जागोन होननानै बुंदोंमोन। दा जे बुंनाय बायदि बिथाङा दिनैहाय हाखौ जोंनो मोजाङैनो मावफुंनानै होलांबाय। बेनिखायनो बिथांनिसिम लाइमुथि हालामनि जानानै आङो दिनै हाजार हाजार हामबाय होयो। निस्सय बिथाङा ओइबारबो देरहानानै थांगोन, आं बेखौ आसा थियो। नोंथांमोननि लाइमुथि ओनसोलाव मा मा दोलो दङ आरो लोगोसे मा मा दोलोनि मददगिरिफ्रा बांसिन होननानै नोंथाङा सानो? दा जोंनि लाइमुथि हिसाबैथ' जोङो UPPLआनो बांसिनखा फार्स्ट लास्ट दिनैसिमाव, बेवहाय खुनु गाब्रायनांगौ गैया जों बे। Thank you. दा जों सासे बिक्टिमनिफ्राय मिथिना लाबावनि, बिथाङा लाइमुथि ओनसोलनि, बिथाङाबो सासे। नोंथांमोननि ओनसोलावहाय दा बबे दोलोआ साबसिन जानानै दं आरो बबे दोलोखौ साबसिन मोजां मोनो नोंथांमोना? जोङो दायो लाइमुथि हिसाबै जोङोथ' दायो माने लाइमुथि हिसाबैहाय जोङो माने UPPLखौनो जोङो सिगांनिफ्रायनो गोबांथार जोङो मोजां गाज्रिखौ नोजोर बोनानै लाइमुथि हिसाबै जोङो UPPL दोलोखौनो जोङो सापर्ट खालामो। आरो जोङो दाबो बे MLA इलेकसनावबो जोंनि जे बे सिडलि समस्थिनि जे सार बेखौनो जोङो बेनोनो भट होनानै जोङो 100% भट मोननानै बिथांखौ जयजुक्त खालामनो थाखाय जोङो माने मिजिं थिदों आरो जों आवगायदों। बेथ'। जोङो नंखायखौबो बुङा, जादों माखासे माखासे सुबुंफ्रा जादों हयथिक, माने बिसिनि जानायावहाय जोंहा माने जेबो बुंनो गोनां गैया, जानाया जाखागोन। आरो बिसोरो गोबां बेबायदिनो गावसिनि मोननांगौ मोनथायफोरखौ मोनजोबनो लुबैनानै माने खुद्रिनायजों बिथांमोना माखासे माखासे थांदों। दा बिथांमोना माने थांदोंब्लाबो गोजोननाय गैया बिथांमोननि सायावहाय। बिथांमोना दा फैफिननो थाखाय रेडि जाबाय थादों आरो बेखौ जोङो थांनानै माने एसे रायलायहैगोन। रायलायनायनि गेजेरजों जोङो जोंनि दोलोआवनो लाबोफिननो थाखाय जोङो थाम थिम खालामदों आरोखि। जों खोनानो मोनदों मोनसे बाथ्रा, नोंथांमोननि ओनसोलावनो दाखालि बावैसो रायजोनि हौवा मोनसे खामानि मावनो होननानै बिपिएफ दोलोनिफ्राय 30,000 लायदोंमोन होननानै, नाथाय दा बिथाङा 30,000 फैसाखौ गावनो हारसिंनो लानानै रायजोफोरखौ थगायदों होनना बुंदों। दा बेनि बेलायाव फैफिनगोन होननायखौबो जों मिथियो, बेसेबां सैथो बे बाथ्राया? बेखौथ' माखासे थाबोगोन, खिन्थु माखासेया फैफिनगोन। बेथ' माने बेखौथ' जोङो माने फैफिनगोन होननानै आसा खालामदों। माने एसे जोङो आवाजबो मोनखाबाय, दा ओंखायनो जोङो बिसिनाव बिथांमोनावहाय सम लानानै जोङो लोगो लाहैनो थाखाय जोङो प्राइमारि हिसाबै प्राइमारि अमेननि प्रेसिडेन्ट जानानैहाय जोङो एसे थाम थिम जागासिनो दङ। आं बेखौ रोखा बुंनो हायो। भटखौ होगोनब्ला UPPL भटखौ होगोनब्ला मानो होगोन? भटखौथ' जोङो माने भटखौ जों होगोन, खिन्थु जों मानो होगोन ना, नोंथांमोना सोंदों मानो होगोन। जोंनि नोजोराथ' माने गोबां थांखि दङ। इउपिपिएल हिसाबै जोङो गोबाव समखौ जों बुंनो थांला, 17 बोसोरखौ जों बुंनो थांला आरोना। जोङो जोंनि बे माखासे सम 5 बोसोर, 5 बोसोरावबो 5 बोसोर जोंनि इउपिपिएल दोलोआ सरखारखौ सालायनो मोनाखै। गोबां आबहावा गाज्रि थासारिनि थाखाय गोबां बेबायदिनो लकडाउननि गेजेरजों मावफुरायनो मोनाखै। अब्लाबो जिखुनु जा टाइम मोनदों, बेखिनियावनो माने जोंनि इउपिपिएल नि जिखुनु प्रमद बर' सारमोना माने जि मावनांगौ थांखिफोर बिसोरो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय प्रतिश्रुति खालामदोंमोन, माखासे खामानिफोरखौ बिथांमोना मावफुंनानै होबाय। एसेल' टाइमनि गेजेरजोंब्लाबो मावफुंनानै होबाय। गोबां लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरनि फरायनायनि बेलायाव गोबां हेफाजाब होदों सारमोना। जोङो बिनिखायनो आरो लाइमुथि हिसाबै जोंनो जे बे हाया 17 बोसोराव बिपिएफनि समावहाय जे हाया जानो फैयाखैमोन, दा बे जानो फैयि हाखौनो जोंनि जे सार फेरेंगाखौ बाख्नायनो गोनां। बिथाङा गोबां नारा नाथा जुजिनायजों, गोबां नारा नाथा बेबायदिनो जुजिनायनि गेजेरजों बिथाङा दिनै जोंनि बे लाइमुथि हालामनि हानि लेखाखौबो जाहोनायनि थाखाय आं बिथांखौ आंनि प्राइमारिनि जानानै रोजा रोजा साबायखर बावो। नंगौ, जोङो बे समाव मिथिनो मोनदों लाइमुथि ओनसोलनि माखासे रायजो राजाफ्रा बबे दोलोखौ बासिदों। दा नोंथांमोना बिथांमोननि बुंनायाव बुजिनो हादों आरो थारैनो जों मोनदांनो हादों बेयाव माने बिपिएफ दोलोआ एसे खम होननानै, दा बांसिन फ्राय सापर्ट होग्राया इउपिपिएल दोलोखौ बांसिन सापर्ट होननानै जों मिथिनो मोनदों। दा नैबे बिधान सभा फैनाय लोगो लोगो बयनिबो मोदोमाव बिधान सभानि बारा नांदोंखाय दा गावबागाव दोलोखौ बासिना लानाया मथा मथि जायनो भट होगोन बियो माने दा थियारि जानानै दङ। दा बिथांमोना मा मा फोरमायदों बेखौ जोङो दसेनि उनाव नोंथांमोननो देखायगासिनो। दा दिनैनि नैबे जोंनि सुंद' रिपर्टखौ बिएमए निउस न'खरनिफ्राय बेखिनिखौनो फोरमायबाय।